साननो गोनां मोनसे थासारियाव फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव जों बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा माबा मोनसे खैफोदनि लामाखौ रुजुनानै लानांगोन नामा? दिनै जों खोनानो मोनदों BSc खौ जोंसो लाबोनाय, BTC खौ जोंसो लाबोनाय, BTR खौ जोंसो लाबोनाय। नाथाय बेराफारसेथिं बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसानिफ्राय जोंनि बर' हारिखौ रैखाथि खालामनो थाखाय सेपारेटेड बड'लेण्डखौ सोरजिनो थांखियै गणतान्त्रिक लामाजोंबो जोङो आन्दलन खालामबोबाय। आखायाव आइजें लानानैबो दिनै मानगोनां NDP ब्रादार्समोना दिनै गोलाव सम दावहा नांबोबाय। दिनै आखायाव आइजें लानानै मानगोनां BLT ब्रादार्समोनाबो गोलाव सम दावहा नांबोबाय। BSc, BTC, BTR जाखिनि जों मोननो हादों बा जों सोरजिनो हादों बा लाबोनो हादों, बे गोलाव सोमावसारबोनायनि मोनफा मोनफा जों फिथाइ महरै जों बाथ्रा बुंनो हायो। नाथाय जाखिनि जों सोमावसारबोनायनि उनाव जिखिनि जों फिथाइ मोननो हादों, बेनिनि गेजेराव 2003 10 फेब्रुवारि मानगोनां BLT ब्रादार्समोनखौ लानानै बानायनाय जा BTC एकर्ड, बे BTC एकर्डनि गेजेरजों जोंनि बर' हारि, जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे थामोनथानि रैखाथिखौ लानानै गोबां रोखोमनि कनस्टिटिउसनेल राइट्सफोरखौ लिरनानै लाबोनाय जादों। जोबोर गोग्गाथावनि बाथ्रा, जोबोर बाख्नायथाव बाथ्रा। आरो बेराफारसेथिं बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो फार्स्ट टाइम BTAD एरियाखौ लानानै जोंनि BTCआव गभर्नमेन्ट रुलिं खालामजेननो हानाय माखासे मोन्थायखौबो लाना फैनाय जादों। दा दिनैयो रावबोथ' गुबुन नङा, गावनिनो गोजा। उनखै नायबाबो गावनि, सिगांखै नायबाबो गावनि, आगसिखै नायबाबो गावनि, आगदाखै नायबाबो गावनि। जेथिंजोंबो जों गावनिखौनो नुयो। नाथाय दिनै माखासे पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय गोबां रोखोमनि गोबां पइन्ट्स लानानै बाथ्रा बुंलायनाय जों नुनो मोनदों। दा बेनि गेजेराव 125th एमेन्डमेन्ट बिलखौ खालामनांगौनि थाखाय डिमान्ड खालामनाय, आर्टिकेल 280 नि माखासे बाथ्राफोरखौ सोदांनायनि बाथ्राखौ लानानै डिमान्ड खालामनाय। दा दिनै 125th एमेन्डमेन्ट बिलखौ बा आर्टिकेल 280 नि माखासे बाथ्रा दिनै BTC एकर्डखौ मर्यादा होनानै बानायनांगौनि बाथ्रा ना BTR एग्रिमेन्टखौ मर्यादा होनानै बानायनांगौनि बाथ्रा। दिनै जायफोर सागानगिरिफ्रा जाय एकर्ड एग्रिमेन्टखौ सागान खालामदों, बै एकर्ड एग्रिमेन्टनि सापर्टिं रलाव थानानै माखासे खामानिफोरखौ जानांगौनि थाखाय डिमान्ड खालामहैनाय, मावनांगौनि थाखाय प्रटेस्ट खालामहैनाय बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनगासिनो दङ। दा दिनैयो मेजरलि BTC आरो BTR, बे BTC एकर्डआ जों बर' हारिनि थाखाय मा, जों बयबो मोजाङै स्टाडि खालामबा हमदांनो हागोन। आरो BTR एग्रिमेन्टनि बै MOSनि माखासे क्लजफोरनि गेजेराव माखासे ओरैबायदि क्लजफोर दङ, जाय माखासे क्लजफोरनि गेजेराव जोङो नुनो मोनो मानगोनां NDP ब्रादार्समोननि दायफोरखौ मोननै बाहागोआव राननानै लाबोनाय। आरो BTR एग्रिमेन्टनि MOSनि हेडिं लाइनाव कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam, बेबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा। आरो आं बेखौनो हास्थायो, लोगोसे आं खावलायो जोंनि बर' हारिनि जाखिनि इयुन जेनेरेसनफोर दङ, कलेज फरायफुनाय बा जेसेबांखिनि इन्टेलेक्चुयेल मेलेमजिबि रायजो राजा आफा बिदा फंबायमोन दङ, आरो स्पेसियेलि मेजरलि फरायफुनाय बै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा BTC एकर्डनि MOS आरो BTR एग्रिमेन्टनि MOS खौ स्टाडि खालामनानै, डिफारेन्स खालामनानै, फारागथि खालामनानै माखासे पइन्ट्सफोरखौ हमदांनानै रायजो राजानि सिगाङाव फोरमायलांनो नाजा। सैथोखौ सैथोनि लामाजों जों दिन्थिलांनो नाजा। दा दिनैयो मानगोनां रन्जन दैमारि सारा BTR एग्रिमेन्टनि उनावहायबो जोबथेसालियाव दिनैसिमबो थानांदों। आरो मानगोनां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय बर' हारिनि थाखानाय गोबां माखासे गेदेर गेदेर पलिटिकेल लिडारफ्रा दिनै गोबां रोखोमनि गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों खुगा सिनानै खोथा होलांबाय। आरो मानगोनां हाग्रामा महिला रिसार थांनाय 2025 BTC बिसायख'थिनि गेजेरजों BPF पार्टिया BTC काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो सुजुग आरो सुबिदा मोनोब्ला, अर्थात मानगोनां हाग्रामा महिला रिसारा बुंदोंमोन जे आं BTCनि चिफ जानो मोनोब्ला मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बरननायनि बाथ्रा। दा फैबाय थानाय समाव माबे मोनसे समाव मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बे पलिटिकेल माखासे पावारफोरखौ बाहायनानै बरननो नाजागोन, बेखौ समाजो सानसे फोरमान होसिगोन। दिनै जों बयबो मिथिगौ पलिटिकेल प्लेटफर्माव मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिया माखासे पलिटिकेल क्रेडिटखौ लालायनो थाखाय डिबेट खालामलायबाय थायो। नाथाय माहारिनि माखासे सुख'नो हायै, सुस्रांना लानो हायै बै इम्पर्टेन्ट इस्युफोरखौ लानानै
जोंनि बर'नि साफ्रोमबो लिडार्सफ्रा दैदेनगिरिफ्रा सिक्रेटलि इउनाइटेडलि माखासे जुथुमानि गेजेरजों डिसिसन लानानै बै माखासे पलिटिकेल पावारफोरखौ बाहायलांनो नाजानांगौ। पलिटिकेल प्लेटफर्माव फैनायनि गुबै थांखिया मा? गावबागावनि प्रपार्टि आरजिनायल' नामा? आरो जोंनि बिटिसिआव ओरैबायदि नुदों, बेवहाय आं बिपिएफखौल' बुङा, बायदिसिना पलिटिकेल प्लेटफर्माव जों नुदों माखासे ओरैबायदि माने केन्डिडेट्सफोर दङ, माने रायजो राजाफोरनि थुलुंगानाय मोननानै रायजो राजानि बेसेन गोसा मोनफा मोनफा भट मोननानै देरहासार जालांनाय ओरैबायदि माखासे केन्डिडेट्सफोर दङ, जाय माखासे केन्डिडेट्सफोरा EMCLA जानायनि EM जानायनि खुनु मोनसे जयगथायानो गैया। बैबायदि माखासे स्टाइलनि मानसिफोरा दिनैयो पार्टिनि थ्रुयै दिनै टिकेट लानानै दिनैयो देरहासार जालांदों। बेबायदि स्टाइलनि मानसिफोरा, जाय मानसिफोरा सासे EMCLA सासे EM जानायनि जयगथायानो गैया, बेबायदि मानसिफोरा पलिटिकेल पावारखौ लानानै जों रायजो राजानि थाखाय मा मोजां खामानि मावनो हागोन बिसोरलाय? मालाबाबो हाया। आरो बेफोरबायदि माखासे खुनु मोनसे डिसिप्लिन गैयै जयगथा गैयै केन्डिडेट्सफोरनि खाथियाव जोंनि बर' हारिनि बै माखासे सान्थौजिबि मेलेमजिबि सुबुंफ्रा थांनानै मा मोजां बाथ्राखौ लानानै बिसोर डिसकास खालामहैनो हागोन? खारन बेनि मेन्टेलिटि आरो बै जोंनि बर' हारिनि मेलेमजिबि रायजो राजा आफा बिदा फंबायमोननि मेन्टेलिटिजों गोरोबानो जेब्ला माबे मोनसे इम्पर्टेन्ट टपिकसो लाना बिसोर सावरायहैगोन। दा बेफोरबायदि गोबां प्रब्लेमफोरा जोंनि गेजेराव बेरखांबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा मोनसेल' बाथ्रा बुंगोन आङो, जायखिजाया BTR एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिनि बिखायाव गोजोन सोराङा फैनांगौ। 125th एमेन्डमेन्ट बिलजों लोगोसे आर्टिकेल 280 खौ सोदांनायनि उनावहाय BTR एग्रिमेन्टखौ जों दिनै मोनफ्रोमबो बिथिङाव इमप्लिमेन्टेसन खालामखांनायनि उनावहाय जेन जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जेबो माने खैफोदनि लामाखौ जोङो नुनो मोननाङा। आरो जेब्लायबो बे BTC काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों आउट अफ BTR ओनसोलाव थानाय बै बर' रायजो राजा आफा बिदा फंबायमोनाबो अनसुंथाइ आरो हेफाजाब मोनलांबाय थायो। खारन जाखिनि बिहोमाखौ लानानै जोङो मोनसे बाउन्डारिखौ लानानै पलिटिकेल सिस्टेम रुलिं खालामनो मोन्दों, बेवहाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बिहोमा दङ आरो बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरनि बिहोमानि बेसेनजों जों दिनै बेफोरखौ मोननो हादों। आरो मोनसे बाथ्राया बेबो, बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै आन्दलन खालामनानै दिनै जेसेबांखिनि बर' जोहोलाव जोहोलावजोफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दिनै फोजोबना लानांदों, बै जोंनि बिग्रायारि जोहोलाव जोहोलावजोफोर मुंख्लं जालांनाय बिसोरखौ जेन गावबागाव पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय मानहानि दा खालाम। बियो एबसु आन्दलनाव थांनानै मुंख्लं जालांनायानो जायाथों मानो, बियो NDP आन्दलनाव थांनानै मुंख्लं जालांनायानो जायाथों मानो, बियो BLT आन्दलनाव थांनानै मुंख्लं जालांनायानो जायाथों मानो, बियो VF भलन्टियार फर्स लाइनाव थांनानै आन्दलन खालामनानै मुंख्लं जालांनायानो जायाथों मानो, जिखुनु जाया A to Z बर' हारिनि बिखायाव जेसेबांखिनि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोर दङ, साफ्रोमखौबो जोङो अराय सम बे बर' माहारिया बे बुहुमाव थांना थासान्दि जोङो मान होलांनो रोंनांगोन आरो जों मान होलांनांगोन। आरो बै बर' हारिनि साफ्रोमबो मुंख्लंफोरखौ लानानै पलिटिक्स खालामनो जुदि सोरबा नाजादोंब्ला बे लिडारखौ जों रायजो राजाफ्रानो थिग खालामनांगोन। बे खोथाखौ खिन्थु नोजोर होनानै बयबो एलार्ट जानानै थाखा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।